थाबाय थालायला बेनिफ्राय जायफोरा आं भिडिअखौ नायनो गोसो आंनि लोगोसे थौफ्लादो भिडिअआव लोगोसे थौखौबो थादों सुबु लोगोफोर दाखालिहाय बेरायनो मोनैनि थाखाय आं दिनैहाय बेरायनो होननानै फैफिनबाय आरोना ओमफ्राय अपेनिंबो जाखाबाय नालाय बेनिफ्राय दा बेरायखांनायनि उनावहाय जों दा न'खैजाय थांनोसै जों दा बेनिफ्राय आनैजों आंजों बास स्टेन्डसिम थांनो होननानै सार्जिं गारि गाखोबाय आरोना लोगोफोर दायो न'आव लोगो मोनसिगोन लोगोफोर आं दा न'आव मोनफैबाय बेनिफ्राय आङो मा लांखो बेनिफ्राय दा फैफिनसै आं मिनिलायो गिदिर सारालबाय जादों आं न'नि हरलाबो खोनाबायना दा आं दहायनि आद्रा सानदों ओमफ्राय आं फालि लाबोदों फालि ओरैनो सेम्पुल लाबोदों आरो दख'नायाबो सेम्पुल बेनिफ्राय फालियाबो सेम्पुल मोजां गैयाना ओमफ्राय ओरैनो बेरायनो होननानै थांबाय आरो लोगोफोरा इसोर गांनैखौनो लानानै फैबाय आरो माने आंनि पसन्द मथे बेनिफ्राय नोंसोर माबायदि डकुमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय आं इसोर गांनैखौ मोजां मोनदों नालाय बेनिफ्राय इसोर लाना फैबाय इजों गांनैखौ मोजां मोनदों बेनिफ्राय आं निजिनि पसन्द मथे लानानै फैबाय नोंसोर सोरबाफोर मोजां मोनबाथाय कमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय दख'नाखौ फोजोबबाय आंनि लास्टआव जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर लाइक खालाम अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो ओमफ्राय नोंसोर मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ ओमफ्राय एसेयावनो जोब्बाय ओमफ्राय आं दा उन्दुनोसै